तामुलपुर जिल्लानि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोबाय मन्त्रि इउ.ज ब्रह्मआ। तामुलपुर जिल्लाखौ आसामनि गेजेरावनो आदर्श जिल्ला दानांगौ। तामुलपुर जिल्लानि गोदान जिल्ला बेंगिरिया सिमन्त कुमार दास। तामुलपुर जिल्लायाव गोदानै एसपि महरै थिसनजायै पंकज यादव। हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि सदर टाउननि तामुलपुर जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 73थि सुबुं खुंथाइ सानखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुङो। आसाम खुंथाया तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावखांनायनि उनाव तामुलपुरावबो गिबि खेबनि थाखाय जिल्ला महरै 73थि सुबुं खुंथाइ सान फालिनो थाम-थिम खालामनाय बायदियै दिनै मन्त्रि इउ.ज ब्रह्मआ माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। सुबुं खुंथाइ सानखौ गासै कभिड प्रट'कल मानिनानै खुंफुङो। बे हाबाफारियावनो तामुलपुर जिल्लानि थाखाय जिल्ला बेंगिरि महरै बिबान मोननाय सिमन्त कुमार दास, तामुलपुर जिल्लायाव गोदानै एसपि महरै थिसनजानाय पंकज यादव आरो 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी आरो गोबां जिएम आरो इएम बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे जारिमिनारि सान मोनसे तामुलपुरनि थाखाय आरो गोबाव समनि मोनसे सिमांमोन बियो। बेखौ दा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होलांदों। खोथा होनांनाय बायदि दिनै गणराज्य दिबसआव बेखौ जिल्ला हिसाबै पूर्णांग जिल्ला हिसाबै मर्यादा होनानै दिनै बेहाय मोनसे फ्लेग थिखांनायनि सुबिदाखौ होबाय। दा बेवहाय आङो गिबि सासे गोदान जिल्लानि गिबि खेब जिखि गणराज्य दिबस पालन बेवहाय मिनिस्टार हिसाबै थानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बेवहाय सासे गोदान डिसि फैबाय सिमन्त कुमार दास आरो पंकज यादव एसपि हिसाबै बाहाय फैदों। बिथांमोननोबो आङो आंनि माबाखौ जासियो, अभिनन्दन, कंग्रेचुलेसन। बिथांमोना डिसि हिसाबै एसपि हिसाबै फार्स्ट बाहाय जइन जानानै दिनै रिपाब्लिक डेनि फ्लेग हस्टिंआव थानो मोनदों। तामुलपुरा जिल्ला हिसाबै जौगालांदों। बेवहाय अलरेडि गोबां लामा आरो दालां फोसावबाय चिफ मिनिस्टारा आरो मेडिकेल कलेजाथ' अलरेडि दङ। गासै आसामनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लाया मोनसे आदर्श जिल्ला हिसाबै जोङो बेखौ दानो हानांगौ। बेवहाय गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर थायो। मोनसे जिल्लाया आदर्श जिल्ला जानो हानाया जाहैबाय गासैबो बिथिंनि थासारिया बेवहाय थिग थानांगौ। मोनसे जाबाय बेफार बानिज्य, बेफार फालांगि खालामनायनि थासारियाबो थिग थानांगोन। मानसिफ्रा निरापद जानांगोन, सिकिउरिटि मोननांगोन। मोनसे जाबाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जों जौगानो हानांगौ, सब दिगे जौगानांगोन। मेडिकेल कलेज जादों, मोजां जुदि सिकित्सा होनो हायोबा गासैबो जिल्लानि गुबुन जिल्लानि मानसिफ्राबो बेवहाय सिकित्सा लानो फैगोन। दा लासै लासै बेबायदियैनो जोङो राव हारिमु बिथिङाव जेरैबो जौगानाय लाबोनांगौ। आंनि खावलायनाया बेनो तामुलपुर रायजो राजाफोरनाव शिक्षानि बिथिङावबो जों जौगानाय लाबोनांगौ, बेफार बानिज्यआव, आबादाव जेरैबो लाबोनांगौ लामा सामा। नाथाय लोगो लोगोनो मोनसे ओनसोला जुदि मोनसे मोजां नाम लाखिनांगौबा मोनसे इन्टेलेक्सुवेल कालसारा डेभेलप जानांगौ। मोनसे ओनसोलाव तामुलपुराव मोनसे गोख्रों इन्टेलेक्सुवेल कालसार डेभेलप जाथों, बेखौनो आङो खावलायो। बे जौगानायनि लामाया दा जागायबाय, खारन जिल्ला बानायदों जेला बे गोख्रैनो जौगालांबाय थासिगोन।